बे माइखौ नोंथांमोना दा नुगासिनो दं ना होमबा बे माइया जुदि मोजाङै जानांगौबा 40 मन जायो बिगासेयाव नोंथांमोना नायदो हेलो फ्रेंड्स वेलकाम बैक टू माय चैनल आशा खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आंबो दा मोजाङैनो दंथ'यो किन्तु एखेबारे मोनफैलायबाय नै दुब्लि बारियाव एकदमबारे पुरा माइ आबाद गोजा आरो बे दुब्लियाव नै नायदो फैलायबाय नै दायो आङो दंफैयो 2 नं उत्तरपारा रेभिनिउ भिलेज ओमफ्राय जोङो मोनसे एसे बेलेग टाइपनि माइ नायहैनो नागिरदों आरो माइनि नामानो जाहैबाय एराइस 6444 होननानै बुंनाय जायो माइनि नामा दा माबायदि जादों बेखौ नायनोसै लायो आरो आबादारि बिथांबो दङ बे आबादारि बिथांमोनजोंबो एसे सोंनाय फिननाय लानोसै माइनि सोमोन्दै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोन गेजेराव आरो थांगासिनो नै जों नै दै बारनांगौ दंग' दङ माइया ओंखारहांलाबायबायलै नै ओंखारहांलाबायबाय हो सुहाबबाय नामा हाब गोजौ गोजौथारलै माइया नै रनजित माइ जाहैदों नै बियो नै ओंखारहांबाय मथा मथि गिदिंगासिनो दुब्लि बारि बारि नै एराइस माइखौ मोनथ'वाखै माबायदि जादों नायनोसै एकदमबारे दुब्लि गेजेरावसो ना मोनो खोमालै ना दैयाव आच्छा आच्छा फोनानै लादों नै ग्लब ग्लब जाखादों नै सबाइया ब्लेक ग्राम सबाइ फैयै फैयै मोनफैबाय नै एकदमबारे दुब्लि गेजेरावसोखा बिथांनि एराइस माइया एन्जर ए राम नै एन्जर अरमारदोंथ' नै नायनो हागोन नै नोंथांमोना हाब मोजां जादोंलै माइया आच्छा आच्छा नायनो हागोन नोंथांमोन नै एराइस माइ बियो हाइब्रिद माइमोन नायदो नै नोंथांमोन जा बरिया जाखादों नै माइया एखेबारे नोंथांना मा नाम लिरो आंनिया बिरदाव बसुमतारी आच्छा ओमफ्राय गामिया 2 नं उत्तरपारा सुबा हिसाबै बावथिपारा आरो आच्छा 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 नोंथाङा दिनै बे दा एराइस माइ गायदों नङा होमबा बे माइखौ बबेनिफ्राय लाबोआमोन बेखौ बिजिनि एग्रिकालसार अफिसनिफ्राय लाबोनाय जादों आच्छा आच्छा आङो बेखौ एबारसो फार्स्ट गायजेननो आरो ओमफ्राय सेरब्रै पेकेट मोनब्रै माने पार केजिमोन आरो बे पेकेट मोनब्रैखौ लाबोनानै गायनाय फैदों आरो आच्छा आच्छा दा ओमफ्राय गायनायनानै नुबाय आरो बे माइआथ' बिराद मोजां जायो आरो मानसिफ्रा फसायदों दा बिराद माथ्र बोथोर गिबिद्राय होननानैल' एसे लामा बेकटखाय माबादों आरो नङाबाथ' लामा एसे साइडआवबा बिराद मोजां गायजागोनलै बेसर फोनो मानो बिदि बिराद बुंसोदों आरो बुंनायालाय आच्छा मानसिफ्रा आरो ना आच्छा होमबा दा बेखौ बयबो माइखौ मोजाङानो मोनदों दा माइखौथ' मोजां मोनदों बयबो आच्छा ओमफ्राय दा नोंथाङा बेसेबांसो मन जागोन बायदि आसा खालामदों बेखौ दा ओरैनोथ' मानसिफ्रा बुंदों 15 मननि गोजौआव ओंखारगोन होनदों आरो आच्छा आच्छा माइखौ नायनानै 15 मननि गोजौआव ओंखारनांगौ आरो ना माइखौ नायनानै दा आंबोथ' नुबाय सेहेराफ्राबो बिराद मोजां एकदम फिथाइयाबोथ' स्र' ओंखारजोबदों नङा होमबा बिराद मोजां एकदमबारे बिदां गोलाव गोलावथार हाब बिराद नै दुब्लि बारियाव बेफोरबायदि नुफैबाथाय बिराद गोजोननाय मोनलायखायो जेबो हासार थासार बाहायनाय जाबावबायसो एसे आरो ओरैनो एकदम मुलि गैया आच्छा हासारबो गैया बिराद मोजां दा बियो आच्छा आच्छा जेबो बेबायदि केमिकेल बुस्थु बाहायनाय जायाखै आरो ना आच्छा आच्छा थिगानो दंबाथ' बिराद बरिया नङा होमबा ओमफ्राय ओरैनो माइखौ नोंथाङा मा समाव गायामोन बेखौलाय बेखौ माबा गोलैदों ओरैनोथ' बांलानि जेनेबा आसारनि 27 थारिख गोलैदों आरोखि ओमफ्राय इंराजिनि जुलाइनि बेसेबां गोलैखोमोनथाय आंखौ गोसोआव गैला इंराजियाव जुलाइ मासमोन आरो ना आच्छा आच्छा जुलाइ मास गोलैयो आच्छा बेखौ गायनाय समाव दस्रा माइबो गायखांनाय जादोंमोन नामा बे दुब्लियाव बंगबन्धु बिसोरो आच्छा आच्छा नैबे बाखि माइया बंगबन्धु आरो ना बे बाखि माइया गासै बंगबन्धु ओंखारबाय बेबो आच्छा आच्छा खिन्थु बे ओंखारग्रोबाय आरो ना जिथुनाखि एराइस माइ एराइस 6444 मा जादा आरोखि एग्रिकालसार अफिसनिफ्राय लाबोनाय बिजनि साब डिभिजन चिरां जिल्ला नङा होमबा
नोंथाङा दा ओरैनो बे माइखौ गायनानै जेनेबा माबायदि गोजोननाय मोनदों दा? आंथ' माइखौ गायनानै गोजानाव माबायदि जागोन बेखौ एसे सानदोंमोन दा ओंखारनानैथ' बिराद मोजां नुबाय। आदसा मोनोबाथ' खालमासि गायजोबनो नामा बिदि सानलायदों। आदसा लामा जिङावबा लामा जिङावबा ने थिगानो दं। दा दुब्लि गेजेरावबाबो नोंथाङा गायफैदों नङा होमबा बेहाय जोबोद मोजां। ओमफ्राय दा जेनेबा हमनानै ला दाथ' गभर्नमेन्टआनो माइखौ बायबाय थायो औ प्रयथेक जेनेबा सिजोनावनो नङा होमबा? आदसा बे माइखौ नोंथाङा गभर्नमेन्टनो होनो सानदों दा? बेखौ हैगोन आङो। आदसा ओरैनो बंग बन्धु दंखायो नालाय माखासे औ ओरैनो दा 14 बिगा गायनाय जादों नालाय एबार टटेल ओमफ्राय दा जानो दोननानै बाद बाखि हैजोबनाय जागोन आरो। आदसा बाद बाखिखौ गभर्नमेन्टनो फाननाय जागोन आरो नङा होमबा? जानो दोननानै औ आदसा माइ फाननायनि सायाव गभर्नमेन्टआ दि माइ लागासिनो दङ बिनि सायाव नोंथाङा माबाफोर बुंनो सानो नामा? गभर्नमेन्टआ माइ लानायखौथ' मोजांसो मोनदों आं जेनेबा बै समाव लायैयावथ' जोंनि बाजार जेनेबा 600 बा 700 थाङा आरो जेनेबा ओमफ्राय दा गभर्नमेन्टआ एग्रिकालसार डिपार्टमेन्टआ लानाय लोगो लोगो दा 900सिम दावखोनानै दङ। दा गभर्नमेन्ट लानायखायसो बिदि दावखोदों आं मोजाङानो मोनदों आरो गभर्नमेन्ट लानायखौ। आदसा ओमफ्राय ओरैनो गुबुन आबादारिफोरखौ माबा मोनसे बुंनो सानो नामा नोंथाङा? गुबुनफोरखौ बुंनो सानो बिदिनो माने बोथोरनिखौ बोथोर साफ्रोमबो आबादारिया मावबाय थाथों बेखौनो लुगैयो आरो जेनेबा नैबे दा इराइस माइ बेखौ गायनानै उननि फसलाव जेनेबा बेसर फोनो मोजांथारमोन नालाय बेखौनो बयखौबो खावलायनो लुगैयो आं बेसर फोग्राफोरखौ बोथोर गिबि बेखौ गायनानै लामा मोखांफोरना बेसर थाब फोथों बा फोजानो लुगैयो आरोखि। आदसा नैबेखौ बोथोर गिबि मोनो नालाय माइखौ लामा मोखां गायनानै बेसर फोजायो आरो। थिगानो दं नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय नङा होमबा? औ दा नोंथांमोना नुबाय नै बिथाङा बिराद माने गोजोननाय मोन्दों जाहैदों नैबे माइखौ गायनानै। बे जाहैबाय एराइस माइ एराइस 6344 होननानै बुंनाय जायो। एग्रिकालसार अफिसनिफ्राय लाबोनाय जादोंमोन। एकदम आंबो दा एकदम स्पटआव माने नुफैबाय माइआथ' बिराद मोजां जामारदों आरो स्र' ओंखारजोब्बाय आरो जेबो प्रब्लेम जायाखै। औ नायदो नोंथांमोनाबो हायोबा गुबुन गुबुन जातनि माइखौ माने गेजेर गेजेर माने सोलायनानै गायनो नाजा आरो गेजेर गेजेर सोलायनांगौ मोनसे जातनिखौनो गायबाय थानो नाङा। गसासेयावनो नोगोरखा ने? गोगोम दंखायो माथो 200 ग्राम जाफ्रामनाय मोनसेयाव गसायावनो ने? एराइस माइ एराइस 6344 जातआ भेराइटिया नायनो हागोन नोंथांमोना नै